बयनिसिमबो गुड मर्निं, बयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। नै लोगोफोर, दिनै माने बिराद खुवा खुदो आरो फुङावनो। ओमफ्राय आङो भिडिअ लाबाय, ओमफ्राय नै गथ'फोरा जाबोर गारफैदो आरो स्कुल नै। ओमफ्राय लोगोफोर, जोंना दिनै स्कुलाव আমি ডাস্টবিন লই আইছে। हाजारो आंना बर'सो। ओमफ्राय खुवाया माने बारासो बारासिन जादों आरो। दहाय जों फुङाव कारेन्ट थांदोंमोन, ओमफ्राय बेयावबो बेफोरबायदि नङामोन, नालाय दा बारासिन जादों। ओइ, गारिफोर फैबा सिनायनाय नङा दै, ओरैबायदि खुवा खुदो। खुलि हावा 7था जाबायानो। ओमफ्राय लाइटआ सान ओंखारबायमोनानो। गैनो गारि फैबाबो सिनायबावलासो। गुड मर्निं मिस। जानो मिस खासे खामानि मावसोगारदो दसेनो। मैया लाबोनायजों साहा लोंनो होननाया माला माला लोंफैबाय आरो बिसोरो। बे नङा, बे नङा। मिथाइ। लासासो। लाल साहाजों मिथाइ गाइखेर लाबोदे। गाइखेर मैयानि। लोंगोन दा। ओइ, गाइखेर बोहानदो। ओहो। नै जोंना रुम गाख्रा हरगासिनो नै। हा खुवा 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 जोब्बाय, जि फ्रि फ्रि गोरैजोब्बाय ना। गैला गैला गैला, नुनाय नंला माबा। फुलस्रि बायदि साफा जादों। आयु, नोंबा एसे मोजां दुब्बारखौ नायनाय। बरिया। आयु, लाखिना। बेखौ फट' लानोसै। नै लोगोफोर, जोंहा दा स्कुलनि बार्थडेनि बेलुन सुबाय। बेलुन सुग्राफोरा नै क्रिस्टियाथ' ओरैबायदि गोसो खादों बेलुन सुनायाव। सिन्थालाय माबा लोगोफोर, जोङो दा ओइ रंगार। आङो मा होनो बेलुन सुबाय आरो बेलुन खाबाय टेबोलाव मानसि सिबथार। खाबाय जादा बेखौनो देखायबाय थायो नामा बांद्रायबाय। नै बोरो मा मावदों नै? हेल' गाइस, एथ' खामानि मावखांबाय जोङो। बेलुन सु बेलुन। बेलुन सुनो नांगौ नामा? बेलुन खाखांबाय ना। नै नै बार्थडेनि केक दोननो नै टेबोलखौ साजायबाय। नै हाय होन, हाय होन। आगैमोन थांनो थां, इयाव थानाङा। फैनोनो मोनला। सै केक अपेन खालामनायखौ भिडिअ लानो र'। मिस्टिसो खोमायो, खेवनोसै नामा? अपेन खालामसै। केक नङाथारो, आं केक नङा बायदि मोनदों इखो। केकआ जोंना इउएन एकाडेमि बलामगुरि, दसे उनाव अपेनिं खालामगासिनो दं। नोंसोर केकखौ नायनो एसे आथुर जादों आरो। नुखागोन थां थां। दा मोनजाखागोनानो ना कृष्णा। खोथाखायाखै रावखौबो, खोथानाया सारमोनानो थागोन ना। बेबो खादायाव दङ नै, बेहाय मोनसेल' लाखि नाम्बार दङ। जाय बे लाखिखौ बोफ्रांगोन बेनो केकखौ हानो मोनगोन दिनै। मानसिनि खालुबा दा सिंगेल हारसिं थाहैगोन ना जानाय। नै थांगौ भुमिका। फारि फारि फैद। खिन्थु 9 10 आव लाखि जाफेराखैलै सा। सिक्सासो। क'क्राझाराव 6 7 8 सो। लाखि। लाखि लिरनाय थाङो। No. Hello. नै भुमिका केक ए फैदो फैदो फैदो। नै जोंना केकखौ नाम्बार मथे बासिदोंमोन आरो ओमफ्राय दा जोंना नै खासे मोनबाय। सोर मोनगोन? खाथि रायजोलाय भिडिअ लायनो। भुमिका। केक हाग्राया लाजिबाय टफियानो गलांबायसो। ओरैनो अ जायो दे। हेल' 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 बर'फोरनि केक हाग्रा स्टुडेन्ट भुमिका गयारि लाखि नाम्बारा। Infobells. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and happiness too. नै दा केकखौ दोनबाय आरो ओमफ्राय गथ'फोरनो राननानै होनोसै। केकखौ हाखांबाय बिनि पेकेट लान्चआव केक जानायखौ भिडिअ लानि।